बेल'सो आंनि जिउनि लोगोआ नों आंहा रावबो गैला आंखौ रावबो अना खेबसेबो खबर लानो फैयाखै आंखौ रादाया आंखौ फैया आंनि फिसाखौथ' खबर लानो फैनांगौ रादाया नङा होमबा नङा जानो हागौ बे उदैनियाबो नोंनि फिसा नङा नाथाय रनियाथ' नोंनि फिसामोन मानो नोङो खेबसेबो खबर लानो फैयाखै नोंनि हिन्जावा नोंखौ मायबा जाहोबाय नामा मायबा खालायबाय आंनि गथ'खौबो बावगारनाय ओइ जोब्बायसो ना मायो र' सान्थिखौ लायनो सान्थे ओइ सान्थे जोबमारबाय साला थाब जोब्बाय थायो नोंबो साला सैमा बुस्थु साला लोंबानो जोबो साला लोंबानो जोबो सैमा साला ओइ साला बथलखौनो सेबायनोसै लेंसाय बे शांति गोसोम बनजायावबो नांगौ शांतिया तेरे बिना जिंदगी से कोई अरे रोनी बाबा चलो खाना खाने चलते हैं मैंने चिकन पकौड़ा बनाया तुम्हारे लिए चलो आंटी शांति आंटी पापा ओ हाँ पापा आएंगे ना आएंगे कब आएगा ना बाबा इस महीने में आएगा चलो खाना खाते तुम्हारा तो मम्मी भी नहीं खाया खाना शराब पी के पर आए उधर बाहर चलो तुम खा लो नहीं तो बीमार हो जाओगे फिर पापा जो है पापा आएंगे ना गुस्सा करेगा हाँ ना जाया अरे रोनी बाबा काहे को ऐसा करता है चलो अरे हाय रे बाबा भगवान इन दोनों माँ बेटों को संभालते मेरा दिमाग खराब हो गया उधर तो माँ शराब पीता रहता है और इधर बेटा खाना नहीं खाता है हाय रे बाबा देवा मैं क्या करूं देखो रोनी बाबा वैसे भी तुम्हारा मामा शराब पी के तुम्हें मारेगा अगर मैं बोल दूं तुमने खाना नहीं खाया तो तेरा माँ वैसे भी पागल हो चुकी है चलो जल्दी खाना खाने चले नहीं तो मार पड़ेगा तेरे को तुम्हें तुम्हारी मम्मी के बारे में मालूम है ना वो जब भी गुस्सा करती है तेरे को मारेगी हाँ वो मारती भी है तेरे को चलो मैं बता देगी नहीं खाया तो मारेगी हाँ अरे नहीं मम्मी को नहीं बताना मम्मी पागल है मारेगी हाँ वैसे तो रोनी बाबा मैं बोल रहा हूँ ना चलो खाना खाने चले नहीं तो मैं बोल दूंगी मम्मी को और मारेगा अरे जागन आई को आया बुकन दानो हाँ तो चलो ना काय को नखरा करता है चलो माथो संजिबसो माथो खबर गैयालासिनो फैखो ओइ बाजै फैब्रबबाय दे आरो न'आव आइया लोमजाबाय थादों होननायखाय फैबाय आङो ए लोमजादों आंलाय माथो खबरखौनो मोनाखै जेबो आयु आं नायनो थांगौमोन ना माब्लानिफ्राय लोमजानाय गोसा जादों नामा औ सानथामसो जाबायनो बुरैबायबो नालाय ए बेनिफ्राय नोंलाय मालाथो फैया ओजोंनिफ्राय आंबो नै दिनै फुंनि 3टासोआव सफैदों ए सासेखौ फन खालायना खिन्थानाय सासे गैया माथो रादायखौबो खिन्थानायानो जायासै आङो जल्दि फैबायना ए है आंबो फाग्लि बायदि रायज्लायफ्लांबायसो थाबाय जिरायनोबो होआखै मानसिखौनो थौ जिरायथ' बै उखुन्दायाव जिरायनाय माने बाजैयाबो गानस्रां जोमस्रां माथो अबावबा थांनो नागिरदोंमोन नामा जिरायलाय खोमा दे रावबो गैयाबा नोंबो अबावबा थांनो नागिरदों खोमा गैया माने गैयानो र' रावबो आयाबो गैया सासेयाबो सकावनो थांदों आंबो बे दखानावनो थांनो नागिरदोंमोन आरो थौ जेबो नङा थेवबो दसे जिरायथ'दो दे होमबालाय थौ सन्जिब जिरायथ' एसे रायज्लायनो गोनां खोथाबो दङ आंहा नोंजों नंगौ नामा दे आंलाय मोजां जानानै मा खालायबावनो नङा होमबा आं बेनिखायनो लोङैनो थैलांसै थै जाम्बि एसेबां खम लोंनानै थैयो नामा सोरबा थैयाब्रा लोंबाबो थैया आं मिथिगौ ना आं थैया गैमारला नामा थोबसेबो बथलाव
जायखियाला शान्तिखौ लिंबाबो फैयालै बे साला। ओइ शान्ति! अरे ये मेम साहब सुबह से पी रही है। क्या हुआ मेम साहब? हाँ, दास से पूछो ना क्या हुआ शांति? क्या हुआ मेम साहब? इधर आओ। अरे मेम साहब, आप इस तरह से पीते रहते मेरे को बिल्कुल भी अच्छा नहीं लगता, और ऊपर से आप प्रेग्नेंट भी है, आपके बच्चे पे बुरा असर होगा। अरे चुप! बुरा असर पड़ेगा? क्या बुरा असर पड़ेगा? ये बोतल लेका, ये खाली हो गया। चल जा दूसरे ला। मेम साहब, और नहीं है, खत्म हो गया। क्या बोला तू? खत्म हो गया? अरे मेम साहब संभल के, कैसे हो गया? अरे मैं जी के क्या करूंगी? हाँ, बच्चे का तो बाप ही नहीं है, ना उसका है ना इसका है, मैं किसी का नहीं। जी के क्या करना शांति? ये दुनिया भी क्या दुनिया है, मतलबी दुनिया। मुझे तो अपनों ने ही लूटा, किसी ने क्या समझा मेरे को, कोई नहीं समझता। सोर आंखौ बुजियो, सोरखौ आं मा बुंनो, आंखौ रावबो बुजिया शान्ति। आंखौ बयबो बाहायदों र', नांगौ समाव बाहायदों, अहानानै जाबोर बायदि डास्टबिनाव गारहरदों, आंखौ बयबो बाहायदों। आंथ' बिसोर सानै मानसिखौनो बेसेबा गिबाय थाखायो। ओइ बाजै, जेबो गिनो गोनां गैखाला। बिसोर सानैया गखाला, बिसोरखौ सेन्ट्रेल जेलाव दोनहरखादों। सेन्ट्रेल जेलावनो दोनहरदों आरो ने? औ बाजै, बेनिफ्राय रावबो खारग'नो हाखाया। खारग'नाय माने रावबो खारखोमानो हाखाया बेनिफ्राय। थेवबो आं बिसोर सानै बिफा फिसाज्लाखौ फोथायनाय मोनथारला, बक्सि आरो हालाखौ। थै, गिनांलालै, जेबो खालायनो हाला, बिसोरो गखालाबो। बेनिफ्राय बाजै, मोनसे खोथा जाबायना। मा खोथा? रादाया खिन्थायाखै नोंनो? खिन्थायाखैथ'। मा बाथ्राबा? बाथ्रायाथ' माबालै बाजै, बाजै उन्दैया बिराद लोंग्रा जाबायलै। मा? लोंग्रा जाबाय? रितुआ? औ, सानफ्रोमबो लोङोनो, रुवाथिया खिन्थादों आंनो। आं थांखालिबो लोंनासो दंमोन, आरो मानसिया न'आवनो थायानो। मानोथो बेबायदि खालायदों? गोसोखौ एसेबां मानोथो फिसा खालायदों बियो? आरो जोंफोरबोथ' बिखौ लायनो नाखाय माबाखादोंमोन ना, लाबोखानो नागिरखादोंमोन गावखौजों माबाखौजों रनिखौजों, गावहानो फैयासै। दालाय मानो गोसोखौ फिसा खालायना बेबायदि गिदिंलाबायो, लोंलाबायग्रा जाखो? बेनोथ' बाजै, संसारनि मायाया बेबायदिनो, सोर मा सानना थायो, सोरनि मा खोथायाव सोर दुखु मोननानै थायो, जेबो हमनो हाया। खोनानानै माबोरैबा मोनबाय आङो। गथ'बो दं, सासे उन्दै गथ', मानोथो बेबायदि खालायो? रादायाबो फैनायनिफ्राय खेबसेबो थाङाखै न'आव? थाङाखै, थांनोनो फैसाखौनो मोनाखै बियो, आरो समबो मोनाखै, माबा माबि मावबाय थादों। थांगोन होनना बुंबाय दंमोन, बै खाथियावनो इथा बाथा मोनसे खुलिदोंना, बेयावनो खामानि मावहैबाय दं बियो। बुंदोंमोन र' बियो इथा बाथानि खोथा। गोसोखौसो माबोरैबा मोनबाय आं। रादाया खिन्थाखै आंनो जेबो। रादाया मिथिगौ? औ, मिथिगौ, आं खिन्थाहरदोंमोन ना। र'नाय, बेखौ थांनो होगोन आङो। दे बाजै, होमबा थांसै आंबो, गोबावानो जाबाय रायज्लायनायावनो। र' थांथ'ना र', साहा लोंलांदो। आंबो रायज्लायनायावनो साहाखौनो फुदुंनो बावगारदों। र' दसे जिरायथ', आं फुदुङैनि, दानो जागोन। नांला दे बाजै, नांथ'ला, आं दाहाय बेलासि फैखागोन, रादाया फैबोला। लोंना ला। नाङा दे बाजै, दाहाय लोंसिगोन, नोंनाबो दखानाव थांनो गोबाव जाबायबा। दे थांसै होमबा आं बाजै, थाथ'दो। दे होमबालाय। मानो बेबायदि लोंग्रा जाखो रितुआ? गोसोखौसो माबोरै मोनबाय आं बेफोर बाथ्राखौ खोनानानै। दुखु जाबानो सोरबा लोङो नामा? बेफोरखौ लोंबोला आरो गोसोआ बांसिनसो हमथानो हायि जालांगोन, जेबो गोसोखौनो बेलेन्स खालामनो हायि जागोन बियो। रादायखौ माबोरै थांनो होनांगोन खेबसे।
मा खालायो मा मायो बिना ओरैनोबो खर'आ खामानि होखाया। आरो बे गथ'खौ एसेबां जोनोम होनाङा होननायनि उनावबो गावहा दा जोनोम होनो नागिरदों। दा आरो बे गथ'खौ उदैयाव लानानैनो आरो बेफोरखौ लोंला लोंसि खालायदों आरो बियो। मानसियाबो माबायदि। बिदिब्लालाय उदैयाव थानाय गथ'आसो मायबा गाज्रि जागोन माथो। एसेबो खेर गैया आरो बियो। बेखौनो नांज्लाय नांज्लाय फैयासै आरो बेखौनो आरो गाज्रि खालायबावनो नागिरदों। बेनो अननाय आरो बिनि। आरो रनियाबो बेसेरा गथ'आ बाबुआ उन्दैयानो दङ। मा मोनथिगौ दे बियो। बे जुदि बेबायदि न'आवनो थाया लोंथिंलाबायबाय थायो मा जागोन दे बे गथ'नि उनाव। गिदिरफोरानो बेफोरखौ खालायनानै देखायबाय थाबोला गथ'आलाय उनावहाय अबाव बाथ्रा खोनासंनाय जाहैगोन। गथ'आबो बेबायदिनो जाहैगोन माथो। गथ'खौसो गाज्रि खालायनो नागिरदों बे। आंलाय बेसे मा सहायनानै थायो लोंनानो माथो। लोंबोलासो दुखुआ खारो होनबा। सासे गथ'नि बिमा जानानैबो बेफोर जानला मानला खालायलाबायो। आंबो बुजियो दिनै रितुखौ। आंबो सासे हिन्जाव, हौवा सासे हिन्जाव सानैबा माबायदि न'खराव जेंना फैयो, मा बाथ्रा सहायनांगौ जायो बेफोरखौ आं मिन्थिगौ दिनै। आंबो बुजियो दुखुखौ, गोसोनि बाथ्राफोरखौ माबायदि सहायनांगौ जायो। नाथाय बेबायदि होनना आरो गथ' गथाय गारनानै लोंथिंलाबायगोन होनबा मोजां खालायाखै नों रितु। बेफोरखौ थाबैनो गारनांगोन नोङो, नङाब्ला गथ'फोरा गाज्रि जाजोबगोन।